प्रमद बर' होदोंनो प्रमद बर'आ माहायथो दाम होदों बबावथो दाम होदों प्रमद बर' जानाय नङा आबसु दिफेन बर' इउटुबनि गेजेरजों गोबां खेब बर'नि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि सायाव बायदि बायदि मोजां गाज्रि बाथ्रा बुंग्रा बिजिरग्रा इउटुबार अफ्रि दैमारि बिथाङा दिनै मुगैथाव हाबा मावनानै गावनो पुलिसनि जिम्मायाव प्रमद बर' नोंनि बे फिसिनानै दोननाय सामसाफोरनि बे दादागिरि सोलिनाय नङालै दिफेन बर' दिनैसो मानि थैनि गरम बिलाइ प्रमद बर' जाय समाव बिटिआर हालामाव गोजोनखौ लानानै रायजो राजाफ्रा रंजादों बे समावनो लाख लाख रां दाबिदों इउटुबार अफ्रि दैमारिया सासे फालांगिरिनिफ्राय लाख लाख रां दाबिनायनि दायाव हमजादों बारग' एनडिबि लोगोसे इउटुबार अफ्रि दैमारिया नोंथांमोना बयबो मिथिगौ अफ्रि दैमारिया सोर आरो सानफ्रोमबो मा हाबा मावो बिटिआर हालामाव गोजोनखौ लानानै दिनै बयबो रंजादों नाथाय बेबादि समावबो सासे फालांगिरिखौ हुमखि होनानै खमैबो 40 लाख रां दाबिदोंमोन इउटुबार अफ्रि दैमारिया सम आरो खाबु लानानै बङाइगावनि इउनिभार्सेल शपिं मलनि बिगोमा असिन्टन नार्जारिनाव खमैबो 40 लाख रांखौ दाबिदों अफ्रि दैमारिया बावैसो सिगां अफ्रि दैमारि बिथाङा समाजारि बिजोङाव गावनि ब्लगनि गेजेरजों बारग' एनडिबि बिराजा मुंनि सासे सुबुंनि बिथोनाव लाख लाख रांखौ दाबिनाय जादों होननानै फोरमायदोंमोन राजाया दाखालि आंखौ मोनसे फैसा 40 लाख बिनो थिननायलाय आं बिदोंमोन राजाया दाखालि आंखौ मोनसे फैसा 40 लाख बिनो थिननायलाय आं बिदोंमोन बेनि एसे उनावनो बङाइगावनि इउनिभार्सेल शपिं मलनि बिगोमा असिन्टन नार्जारिनि कमप्लेनाव काजलगाव पुलिसजों हमजायो अफ्रि दैमारिया आरो दायो काजलगाव पुलिसनि जिम्मायावनो दं नाथाय मा थांखिजों इउटुबार अफ्रि दैमारिया बेबादि हाबाखौ मावखो फारसेथिं बिथाङा बर' हारिनि थाखाय मोनसे समाव हाथियार दिखांना नांबोनाय सुबुं आरो गोजोनखौ लुबैनानै दिनैनि समाव हाथियारखौ गथायना गावनो गोजोनाव रंजाबाय थानाय सुबुं दिनैनि गोजोन खौसेथिनि बिटिआर हालामाव बिथांनि बेबादि हाबा मावनाया थारैनो सोंखारिजाथाव जायखौ लाना गोबां रायजो राजाफ्रा सोंखारिनायखौबो नुनो मोन्दों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटि प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव